Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इडुकेसनाव बयखौबो बरायहरबाय आरो मागोनि नामै नोंथांमोनखौ खुलुमहरबायबो आरो बरायहरबायबो दिनै संक्रान्ति ओमफ्राय जोंहा नै फिथा देगासिनो दं ओमफ्राय आरो गथ'फोरा नै देग दामगासिनो दं खोनागोना खोनायाखै नोंथांमोना मबाइलाव दा बाराबा गथ'फोरजों मोसाबावनोसै हराव नै दा नै फिथा देगासिनो दं दिनै संक्रान्ति आरो गाबोन 1 तारिख हरनि 12 1 तारिख जासिनो आरो नै आरो अमा बेदरफोरबो लाखाबाय नैबे आपेलसोलै मोनसेया अमा बेदर सेरसे मोनसेया ना सेरसे ओरै दामखावगासिनो दं गथ'फ्रानो बै खैजा गय बारिखै दुब्लि बारियाव आरो नै अन गुन्दै सालिबाय माइब्रा फिथा सावनो एनथाबलाय थावनिलाय सावगोन दा माइ गोरलैनि माइरंजों जोसा माइब्रानि माइरंजों सौराय फिथा देयो जोंलाय दमासि बोथोर नै जोंहा आजाया पिकनिक जादों नै अमा बेदरा नै ओमफ्राय बयलारबो फेन्दा फारसे दङ नै अरा सुखांबाय नै अरा जाबायानो ओमफ्राय इयाव हांसिगोन आरो नैबे गना सुनानै नैलाय जोंहा पिकनिक जाग्राया न'बो लुदोंना आजाना पिकनिक जानो नागिरदों मालाय आजाया फिसा फिसाला नै बेदर खांसिगोन आरो बेयाव मोजां हां दे आजा थुलाय थुलाय लोंना लानो ओइ थुना दाना नै आजानि थाखाय हांजोब्बाय नै अमा बेदरबो ओमफ्राय बयलारबो ओमफ्राय आरो बयलारा मोनसे दं नै थुनानै हांनो ओमफ्राय आं दा गथ'फोरनाव थांनि र' बै नै बेलागुर न' फिसा फिसा नुदोंना नोंथांमोना नै जोंना गथ'फोरना बेलागुरा डाइरेक्ट न' लुदों आरो बेनो आरो बेलागुरा ओरैनो सिम्पोल लुब्रुलाबायनाय आरो ओमफ्राय गथ'फ्रा इसोर सोरथाय साब्रै साबासो जागोनदां सेरेब लोंगोन नामाब्रा नोंसोरलाय लोंनाङा दै नै बक्सफोरखौ नायदो आवजाफोरखौ नै बेसेबां लाखो बक्सआवलाय गासै 1200 लादों जेनफोर लादों वा माने कारेन्टआ गोजान जायोना इनि थारमोनासो ओमफ्राय नै न'आ नायदो ओरै मोजां जादों माथो सारायफोर सौफैजोबना दंबावोसो नै फंबायमोनना जोंखौलाय फैनो होगोन ना होआ दा जोंबो दसे मोसाफैनोसै फंबायमोनजों माने बिसोर लोङा नालाय जों एसे साइडआव लोंना फैनोसै गिदिर लाइना जोंनि लोगोफोरबो फैगोन ओमफ्राय साफा सानै फैगोन ओमफ्राय इसोरजों दसे रंजाफैनांगौ नैबे दुब्लि बारियाव दामग्राया बिसोरनि आरो ओइ मालाय आजानि बेदरा नै ओमफ्राय नै मोनसे हांना दंबावोसो ओमफ्राय आजाया जाबायानो नै गोथाव ओमफ्राय मालाय नारें सुबो खालामबावदोंसो नै र' देखायना लोगोफोरनो नैलाय नारें सुबा नै इयाव सोमबाय चाइनिसफोरा बानलुखौ सोमना जायोना बेबायदि सोमना जासिन मालाय आजाया सोमलाय खेमसे सोमना जालाय खेमसे सोमना जाब्रा दे सोमना जालाय मानो नांथादों मेथाइया आजा मोसादो आजाया नै मालाय नारें बिदैजों लोंबाय नै नारें जुसजों बेखौ सोमना जादोलाय दरसे दे बिदरखौ सोमना जालाय आरो दे सोमना जालाय आजा नुखाबायलै एबार आजाखौ गोथाव लाइक सुपार गब सोदो मिडिया आं दा नै गामिनि गथ'फोर पिकनिक जानायाव आं दा मोसाफैदों आरो ना ओमफ्राय लोगोफोरबो मोसाफैदों ओमफ्राय दा ससे भिडिअ खालामसै ओमफ्राय गाबोन सोरांसेयाव दुगैनानै गय बायदिसिना खानोसै बेखौ भिडिअ लाबोगोन आङो दा जों ससे मोसानायखौ आं भिडिअ खालामबावसै नोंथांमोना नायनो गोसोबा नायदो नायनो गोसो गैयाबा डिसलाइक होदो कमेन्ट गाज्रि हरबाबो जेबो नङा ओमफ्राय साबसक्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम एबा नायलांबाय थादो ससे मोसानायखौ आंनि बुरखायनाय आंनि खुद्रिनाय आंनि बुरखायनाय बेलारोंबै दैमा सेराव सानैजों रायज्लायलायना बेलारोंबै दैमा सेराव सानैजों गेलेलायना
सोरां जाबाय ओमफ्राय मागोआव दुगैना लाय नै टाइमखौ नायग्रोना लालाय लोगोफोरा नै 4:35 जाबाय दा दुगैना लानोसै मागोआव ओरैनो नेमनि आन्था दुगैनांगौ नालायथो सोराङाव आरो माने सोरां दुगैबा दाउखा नुयोनोलै दाउखा नुनायाव दुगैनाङा माने दुगैबाथाय दुगैबाय सोरांथारनानै दुगैनांगौ आरो ओमफ्राय दा सोराङैयावनो दुगैखानोसै आङो माने आधा घन्टा 1 घन्टासो बावबा सोरांसिगोन टाइमाबो खैथायाव सोरांथाय फुङाव सिखाराना आं दिनैसो सोरांसियाव सिखारबाय आयौ गोजांगोनसो नामालै गाइस दुगैखांना लागबाय नै गामसाखौ सुबोला गाबोन सोरांबासो सोनोसै नै गाबोन माने दा दसे उनाव सोरांगोन नालाय दा गुड मर्निं जाबावबाय टाइमानि गामसाया माइ गोरलैनि माइरंजों जोसा माइब्रानि माइरंजों सौराय फिथा देयो जोंलाय दमासि बोथोरावलाय सौराय फिथा देयो जोंलाय दमासि बोथोरावलाय दे जादो लोंदो दमासि बोथोरावनो नै जा बेरायफुंजानि नै खामानि मावफैनांबाय सेंग्राफ्रा लाइमोन हान्जाफ्रा एसे मोजां खालाम दे फिरफिला बिबार खाथ'खाबाय दा ओमफ्राय जेबो नङा दे जोंहा नै आर्टिस्टफोरा लिरगासिनो दं नैयाव जै आफा होसिगोन ओरै बोराइ बाथौ ओमफ्राय इयाव मागो खान्थि फोरबो ना मा होयो बाथि फोरबो आर्टिस्टआ देन्जार मोजां आखिखायो जोंना थाइजौ थाइसे जाबायलै माथो जाबाय होनांगौ थाइजौ दंफांआव खायसे दं आरो नालायथोब्रा लिरफ्लांबाय ना बेखौ नाहर सनानै जायाखै दे मोजां लिर दे नायदो नै माबाफोरखौ मागो जाबाय ओरै बा होखाबाय नै बाथि फोरबो डाइरेक्ट ओमफ्राय ओरै मा दं जै आफा बोराइ बाथौ एसे मोजां नुदों दे गाजा जाखाबायलै इदिट बा साइस नुदोंथ' बरियालै नै लोगोफोर जिगाब नै फाननानै बुखुगासिनो दं आं नालेंखराव हैनो नालेंखराव थाया ओमफ्राय सेन्देलबो दोथाबना नांगौ सालाखौ एसे लाजि फोनांनांगौ मागोनि 1 थारिखआवनो आरो थाइजौफोरबो दं आरो गयफोरखौ खास्रोलाबायनोसै भिडिअ ससे बानायबावनोसै आङो दा दोनथ'नोसै र' डाइरेक्ट खानायाव देखायखासिनो आं लोगोफोर नै दा लोगोफोर आङो जिगाब खासिगोन जिगाब खाथ'वा दा सेन्देल दोथाबनानै लाजि फोनांगोन आं दिनै मागोनि 1 थारिखआवनो होमबासो थाइगोना थाया बियो आङो दानि रागा बोराबलायनानै माबा नालेंखरखौ दोबाय आरो नोंथांमोनाबो बिदि खालामनाय ट्राइ खालामनाय मानसिफोर बुंनायखाय आंबो ट्राइ खालामनांदों नायदों नंगौना नङा माबा खानायाथ' नोंगौ सेन्देलफोर दोथाबनो हायो ओमफ्राय रागा जोंनानै दोनांगौ होनदों मानसिफ्रा नंगौना नङाथाय आं मिथिया आरो जायखिजाया ओमफ्राय मागोआवथ' खाखायो नालायथो जिगाबजों जायखिजाया 1 थारिखआवनो खायो आरो 2 थारिखफ्रावबो खायो सोरबा ओमफ्राय नै ओरै गय बिफां दंना ओमफ्राय बे गय बिफाङावबो मोनफा मोननै खानोसै ओरैनो नाम मथेयै ओमफ्राय नै ओरै आफा बोराइ बाथौखौ जोंहा आलारि बाथि सावखांनानै बिदिबा ससे भिडिअ लाबावनोसै आरो आं गय खानायखौ नै आरो आइया नै थाइजौ दंफाङाव खाहैगासिनो दङ ओमफ्राय नोंलाय मा खालामहैदों इयावलाय आं फासि दांदों ओमफ्राय नै ओरै माबायाव गयफ्राव नै खाजोबखांबायानो ओमफ्राय अबा खाबावनांगौ दं ओमफ्राय सेन्देलबो दोथाबावगोन दहाय बायदि स्टाइल रागा बोराबलायनानै ओमफ्राय ओइ मा दुस्थ' जिखुनु जाया आं भिडिअखौ एखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय नोंथांमोना शेयार खालामना होदो कमेन्टआव माबायदि भिडिअ जाखो नोंथांमोना आरो सोर मागो फोरबो फालियो सोरबा फालियाना धोरोमा मोननै मोनथाम थायो बर'ना ओमफ्राय होनबाबो दुसिलायनाङा आरो धोरोमजों धोरोम नोंथांमोना जिखुनु जाया आं भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होदो नेक्स्ट भिडिअ लोगो बाय बाय